बेबायदि लाइफआव फार्स्ट टाइम इथा सावनाय जायगाखौ नायगोन रायजोफोर आरो बोरै जायो गोबाङा मिथियो गोबाङा मिथिया बेखायनो आं नोंथांमोननो सानबाय मा आं बायदि नुयिफोर गोबां दंदां गोजाननिफ्राय नुहुरो माबायदि सावो मिथिया बानायनायफोरखौथ' हानानै दोननायफोरखौ नुयो हाखौहाय ओमफ्राय बोरै सावो आइडिया गैया बेखौ आं दिनै नायनो नागिरदों ओमफ्राय बे जायगाया लकेसना बबाव आं बेखौबो नोंथांमोननो खिथागोन दा बिनि गेजेरावनो आं थाबायलांनि र' बोरै सावो आं नुफेराखै नालाय आंनि एक्सपिरियेन्सजों लोगोसे नोंथांमोननो शेयार खालामनि आं नैबे जायगायावहाय दंफैयो दायो इथा सावग्रा बियो फुरा हाथि बोरै सावो नै बेफोरो रिजेक्ट आं ओरै गाखोबोबाय नै ओरैबादि गरम हाव हाव फैदों बाव हाखर गोजा नामा सिङाव बे इथाजोब औ आदसा नै इथाया सिङाव माबायदि जायो बेखौ बोरै बख'गोन ओमफ्राय बेखौ हरै उनजों बख'नाय जायो आरो सिङावहाय माबा दङ इथा दंजोबो इथा दंजोबो बख'ग्रा लामाबो दं औ गब्र'आ बे नों गाखोहैनाया गब्र'आ आयौ रोहो रोहोल' नै सिङाव 2900 डिग्री सेलसियास जायो आरो 2900 डिग्री आखाइफ्रा दसेनो गोसोमल' जागोन माथो औ थैस बे सिङाव इथा दंजोबो गब्र'आ बियो गब्र'आ सायाव मा दं सायाव राबिस माने बे हा आदसा इथा सावग्रा ओमफ्राय बे कारेन्टआ मायावबो सोलियो फेन दं बेजों फेन दं बे फेनखौ गिदिंदों लाइन आदसा गोजौआव बेफोर मा बख'नानै दोनफैनाय बेखौ बख'लांगासिनो दं बिसोर बेलाय बेयाव स्टेक दोनहैबाय आदसा बे मोनजोब्बाय नालाय बिनिफ्राय बिसोर 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बारखौ गावबा गाव स्टेक दोनजोबसिगोन आरो बेखौबो बैबायदिनो सावदोंमोन औ बेबो बिदिनो सावलांबाय थानानै ओरै गिदिंगासिनो दं बे लाइटआ ए बेखौ बख'जोबा आरोबाव जाबफिनसिगोन आरोबाव जाबफैसिगोन जाबनाया नै जों जाबबाय नै आंलाय सिङाव मानसि थाबायलांग्रा दं सानदों गैया ए आदसा दासो बुजिदां बै बेसेबां गोबाव सावनाङो दा मिथिगोन र' रायजोफोर बिदि जाबो जाहैदों आरो इथा गोथांखौ नै बिदि जाबोनाय बे जाबजोबनाय आरो बिदि जाबाय खैलाखौलाय बबाव सोखो ओमफ्राय खैलाखौ बै दहाय नों गुदुं नुनाया बेजों सोयो ओमफ्राय दा बेयाव होबाव सोगोन बेखौबोथ' सावगोन बेनाबो बाव गालांनाय दंखायो बिसोर ओरै बारायबोबानो जाबनायावनो होलांखायो जाबनायावनो जायगा होलांनाय दंखायो आदसा ओमफ्राय बे हलखौहाय बसायनानै माने नैबे पेपार बे पेपारखौ एयार मोनैनि थाखाय लिरथेयो आरो आदसा बे गाव खामलांगोन उनाव ओमफ्राय बेजों हल दंजोबो आरो ओमफ्राय सानबैसेसो नांगौ सावनायाव बेखौ मोनसे राउन्डखौ ओरैबायदि हमनाय जायो नै बिनिफ्राय जुदि स्टार्टिं खालामोब्ला बे ओरै दा फैबायना नै राउन्ड मोनसे लाइन लाइनसो खामलाङो आरो दा राउन्ड मोनसे नांसै आरो बियो दा नैबाव मोनफैनाय लोगो लोगो बेखौ राउन्ड मोनसे होननानै हमना लाबाय आरो आदसा दा बाहाय एप्रक्स माने 10 to 12 lakhs इथा प्रडाक्ट जागोन आरो ओमफ्राय बोरैहाय मिथियो 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार जेनेबा एखेयावनो जाजोबनायखौ बेखौहाय नैबे बख'नायावहाय माने आवाजखौ नायनानै आदसा बख'यो आरो माने डिफारेन्स फैयो आवाजआ जेनेबा 1 नाम्बारा फैसा खुस्रा बायदि गाबो स्रां स्रां गाबगोन जेनेबा ओमफ्राय माबाया जाहैबाय नोंना 2 नाम्बारा एसे फादोबदोब गाबो माने दुब साइसनि गाबो ओमफ्राय 3 नाम्बारा आरो बिनिफ्राय फादोबसिन जायो आरो माबाया आवाजआ बे बुस्थुखौ स्टाडि खालामनानै बिसोर बख'ग्राफ्रा सेपारेसन खालामो आरोखि बेबायदि नुबायना रायजोफोर बिदि सावो जाबनानै बे माने जाजोब्बाय मोनजोबखांबाय सानबेसे नांगौ होनदोंमोनलाय बेखौ सिंगल राउन्ड घुरायनो थाखाय 35 days नांगौ आरो 35 days माने सिंगल 1 राउन्ड कमप्लिट जायो आरो आदसा आदसा बै माने बे हाखौनो टाइल्स बानायो बे हाखौ ना सिमेन्टबो होफायो सिमेन्ट होआ जेबो होआ हाजों दैजोंल' हाजों दैजोंल' आदसा बे जाहैबाय सेमनि बुङो बैयावबो बिदि खोलोब होनायनि माबा दोनबोजोबखाबाय गासिबो पार्ट दंखाजोबो आदसा
दायो माने नैबे खैलाखौ बोरैहाय होयो दिन्थिनो नागिरदों आङो। एभ्रि 15 मिनिट बिसोरो होबाय थागोन आरो। आदसा बेबायदि फर्माजों दानानै दोनो। ओमफ्राय बेखौबो दानानै दोननानै गोरा जाहोग्रोनांगौ। औ बियो साननैनि उनाव बेखौ थिखोगोन आरो साननैनि उनाव बिसोरो नैबेबायदि स्टेक खालामगोन आरो। आदसा बेबायदि स्टेक खालामगोन। बेबायदि प्रसेस। नैबे जायगायाव खम बेसेनावनो क'क्राझार एरियायाव मोननो हागोन आरो बे आदानिनो गुवाहाटीनिफ्राय रङियासिम एरियायावबो मोननो हागोन। जोंनि बर'निनो खम बेसेनाव गोलैयो गोबांनो सावग्रायावनो लायोब्ला। आङो बे नैबे जायगाखौ खिन्थानोसै। बे एमबाथा सारनि गामि थांग्रा खाथिजों दाउदैगुरि लाथाव इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड मोननि बारबोनानै चन्द्रपारानिफ्राय ओरै गावखेबोनानै बेजों दाउदैगुरि फैनाय लामाजों आरो बियो बेवहाय मोननो हागोन। कन्टेक्टखौबो आं स्लाइड होनानै होबाय, जायनो नांगौ कन्टेक्ट खालामनानै थांनो हागोन आरो डाइरेक्ट सावग्रायावनो बायहैनो हागोन।